बयनिसिमबो खुलुमबाय। लोगोसे बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। सेथि खौराङाव लानानै फैदों चिरां जिल्ला बङाइगाव सापागुरिनिफ्राय निसिमा थांग्रा आइ दैमा एबा हाग्रामा दालां सेरनि सरकारि हाखौ माखासे सुबुंफोरा आयेन बेरेखायै दखल खालामनो फैनायखौ नुनानै रौमारि ओनसोलनि गं 32 गामिनि रायजोफोरनि गेजेराव मोनसे दावराव दावसि एबा दुंहाव थासारि सोमजिदों होननानै खौरां मोननो हादों। गं 32 गामिनि रायजोफोरा फोरमायनाय बायदिब्ला जायखिजाया एबा सोरबाफोर दखल खालामनो फैनाय सुबुंनो बे हाखौ माब्लाबाबो हगारनाय जानाय नङा होनना फोरमायो। बिनिखायनो मैया रौमारि ओनसोलनि रायजोफोरा लोब लोब फैनानै दखल खालामनो फैनाय सुबुंफोरखौ होबथाफैदों। लोगोसे बिथांमोना फोरमायनाय बायदिब्ला बे हायाव दखल खालामनो फैनाय सुबुंफोरा थानो थाखाय न' फिसा लुजेनबायमोन। बिनिखायनो थाबैनो सोरखारा बिनि सायाव राहा लाना मोनसे मोजां थासारि लाबोनांगौ आरो सोरबा दखल खालामनो फैनाय सुबुंफोरनो बे हाखौ हगारनानै होआ बिनि सायाव गोख्रोङै राहा लानो रौमारि ओनसोलनि सुबुंफोरा सोरखारनिसिम खावलायो। दानिया गुबुन नैथि खौराङाव फैबावदो। देग्लाय 2021 मायथाइनि जानो गोनां मेट्रिक आरो हायार सेकेन्डारिनि आनजादखौ महामारी कभिड-19 नि साग्लोबसारनायखौ नोजोर बोनानै खुंफुंनो हायासै आरो देग्लाय बोसोरनि मेट्रिक आरो हायार सेकेन्डारिनि आनजादखौ बोखारनायनि थांखि लानायनि उनावनो आलादा फर्मुलाजों आनजादनि फिथाइखौ फैगौ 3 जुलाइ खालि फोसावनायनि थांखि लादोंमोन आसामनि सोलोंथाइ बिफाना। नाथाय दुखुनांथावदि आनजादनि फिथाइ फोसावनायनि खाथिथार सम सफैनायनि गेजेरावनो मोनसे गेदेर गेना गोरोन्थि सोलिनायनि गोख्रों अजदआ सोराङाव फैदों। मोनथिनो मोननाय बायदिब्ला मोनसे सुलुंनि गेजेरजों मेट्रिक आरो हायार सेकेन्डारिनि आनजादनि फिथाइनि थाखाय रां लानाय बेले-बेजे गेना खान्थिनि सायाव सं दाननानै पुलिसआ सोलोंथाइ बिफाननि सा 6 बिबानगिरिफोरखौ हमनो हादों। पुलिस बिबानगिरिफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला आनजादनि फिथाइयाव रांनि सोलायै सेथि थाखो स्टार डिस्टिंसन खालामनो नाजाना माखासे सोलोंथाइ बिबानगिरिफोरा रां लादोंमोन आरो दा रां लानो नाजानाय सोलोंथाइ बिबानगिरिफोरा कामरुप जिल्लानि पुलिस मावख'आव फरायसालि नायसंगिरि माधब डेका, जिल्ला सोलोंथाइ बिफाननि बिथांखि मावफुंगिरि फुलफायि दास, प्रसान्त दास आरो साबेश्वर कलिताखौ लाबोनाय जायो होनना फोरमायो। लोगोसे पुलिसआ फोरमायबावनाय बायदिब्ला रां लानायनि गेजेरजों बिसोरनिफ्राय लेपटप, मबाइल आरो माखासे फोरमान बिलाइफोरखौ बोखांनो हादों होनना खौराङाव फोरमायदों। दानिया थामथि खौराङाव फैबावदो। चिरां जिल्लानि बिजनीआव हाग्रानि मैदेर फालोनि उदखार। मोनथिनो मोननाय बायदिब्ला हाग्रा ओनसोलनिफ्राय आदारनि आंखालाव फैनाय हाग्रानि मैदेर फालोआ चिरां जिल्लानि 1 नं बर' फोथार, 2 नं बर' फोथार ओनसोलाव फैनानै कृपान्त राय आरो लंपत रायनि ओंखाम संग्रा न' आरो थाग्रा न'फोरखौ सिफायना गालांजोबदों होनना खौरां मोननो हादों। बेबायदि मैदेरनि उदखाराव न' बां खहा जाजानाय एबा थागिबि सुबुंफोरा बुङोदि थाबैनो सोरखार हाग्रा बिफाना हाग्रानि मैदेरनि उदखार खालामफैबाय थानायखौ होबथानायनि राहा लानांगौ होननानै। आरोबाव ब्रैथि खौराङाव फैबावदो। धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय बिष्णुपुर गामिनि निरुपमा बर' गुदि फरायसालियाव मैया खौसेथि बर' सुबुं आफादनि 8थि जोनोम सान फालिदों। बे हाबाफारियावनो बर' कछारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि गाहाय मावफुंगिरि सोद्रोमा मिहिनीश्वर बसुमतारी बिथाङा बाहागो लानानै खौरांगिरिनि सिगाङाव बुङोदि दुलाराय बर' हारिया दिनैसिमबो गोख्रों गसंनो हानाय हालोदाव फैनो हायाखै होननानै बुंनायजों लोगोसे दाबो बर'फोरा जुजिगासिनो आरो नाजागासिनो दं होननानै फोरमायो। बेजों लोगोसेनो बिथाङा बुंबावोदि आथिखालाव बर'फोरनि गेजेराव राजखान्थियारि गोहोखौ लानानै गोहो सोलायनायनि दोहौ सोलिगासिनो दं होनना आरो बिथाङा थांनाय 15 बोसोर बिटिसि खुंथाय गोहोआव थानाय बिपिएफनि गोहोगोरा दैदेनगिरि हाग्रामा महिलारी आरो आसामनि बारग' केबिनेट मन्त्रि चन्दन ब्रह्मखौ थोंजों थांखिनानै बुङोदि बिथांमोना बिटिसिनि बायजोनि बर' सुबुंफोरखौ लानानै मोनसे थगायनाय राजखान्थि खालामबोदोंमोन होनना। बिनिखायनो बिपिएफआ थामहिनबा हाग्रामा आरो चन्दना थांनाय बिसायख'थियाव जेननानै गोहोनिफ्राय गोजानाव थानांदों होननानैबो बुंथिबावो बिथां मिहिनीश्वर बसुमतारीया। दानिया बाथि खौराङाव फैबावदो। आसाम रायजोआव लांखारनाय जाथाया जावले जावले जानो हमबोदों। बे समावबो खौरां मोननो हादों दि आसाम पुलिसआ आसाम रायजोनि सा 9 आइजोफोरखौ लांखारनायनिफ्राय रैखा खालामनो हानाय
मोनथिनो मोननाय बायदिब्ला सा 9 आइजोफोरखौ केरेला रायजोनि थाम्पानुरनिफ्राय आसाम पुलिसा रैखा खालामनो हादों, लोगोसे 2 लांखारग्राखौ हमनो हादों होनना खौरांनिफ्राय मिन्थिनो मोन्दों। आयेन बेरेखायै मानसि लांखारनाय बे जाथायनि सायाव आसाम पुलिसा मोनसे स्रोद सुलुंनि गेजेरजों लांखारग्रा दायनिगिरिफोरखौ सोराङाव लाबोनो हादों होनना मिन्थिनो मोन्दों। आसाम पुलिसा मोनथिहोबावनाय बायदिब्ला दुथां लांखारग्रा सानैखौ आसामनि हजाइनि थागिबि मुफाजल हक आरो नगावनि थागिबि रकुबुल हुसेन होनना मिन्थिहोदों। दानिया आरोबाव 6थि खौराङाव फैबावदो। मैया 18 जुलाइ अदेबानि रबिबार मैयानि सानखालि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' लोगोसे आसामनि केबिनेट मन्त्रि उरखावगोरा ब्रह्मआ कक्लाबारि बियाबनि गासै सरकारि गुदि फरायसालि, गेजेर फरायसालि, गोजौ फरायसालिनि गाहाय फोरोंगिरिफोरजों लोगोसे लोगो फोरोंगिरिफोरखौ लानानै मोनसे गुवारै सावरायलायनाय हाबाफारिया जानानै थाङो। बे हाबाफारिनि गेजेरजोंनो कक्लाबारि बियाबनि सिङाव थानाय गासै सोलोंथाइ बिथिंनि फोरोंगिरिनि जेंना आरो सोलोंथाइ होनायनि सायाव सावरायलायनाय जायो। लोगोसेनो बे सावरायलायखांनायनि उनाव बिथां प्रमदआ खौरांगिरिनि सिगाङाव बुङो दि बड'लेण्ड हालामाव सोलोंथाइ बिथिंखौ जौगाखां होनाय थांखिजों आथिखालाव बड'लेण्ड सोलोंथाइ बिथांखि लानाय जादों आरो बे बिथांखिनि गेजेरजोंनो बड'लेण्ड ओनसोलनि फरायसाफोरनि जेंनाखौ फोजोबनाय जागोन होननानै बिथाङा रोखा फोरमायो। मख'नो गोनांदि बिथाङा आरोबाव बुंबावो, बिटिआर गोरोबथानि रादाय बायदियै सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि मैखोम बर' थानाय गामिफोरखौ थाबैनो बिटिआर खुंथायाव सोसननाय जागोन। बे रादाय बायदियै सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लाखौ बिटिआरआव दाजाबदेरनो थाखाय आथिखालाव बिनि मावनाय खामानिया सोलिगासिनो दं होननानैबो बिथाङा फोरमायो आरो फैगौ 4 दाननि गेजेरावनो बियो आबुङै मावफुंजाहैगोन होननानै बिथां प्रमदआ रोखा बुंथिना होबावो। दानिया 7थि खौराङाव फैबावदो। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बागानपारा थाकानकाटा गामिनि थागिबि महेश देखानि फिसाजो गायत्री देखाया माखासे समनिफ्रायनो केन्सार बेरामजों भुगिनानै गुवाहाटी मेडिकेल कलेज हस्पिटालाव फाहामथाय लागासिनो दं होनना खौरां मोननो हादों। सासे उन्दै फरायसानि केन्सार बेरामजों भुगिनानै फाहामथायनि थाखाय रांखान्थियारि बिथिङाव लोरबां जानाय बाथ्राखौ मिन्थिना बिटिआरनि बुंथिगिरि काथिराम बर'आ महेश देखानि न'आव थांनानै फाहामथायनि थाखाय रां अनसुंथाइ होयो आरो फाहामथायखौ मोजाङै जोथोन लानो थाखाय नखरनि सुबुंफोरखौ खावलायो। मख'नो गोनांदि गायत्री देखाया दासान्दि सान्तिपुर मिलन गोजौ फरायसालियाव थाखो 10आव फरायगासिनो दङ होनना मिन्थिनो मोन्दों। दानिया 8थि खौराङाव फैबावदो। आसाम सोरखारा आयेन बेरेखा फेग्रा मुवा बेसाद आरो आयेन बेरेखा फेग्रा मुवा बेसाद फालांगि खालामनायनि सायाव गोख्रों नोजोर होनानै गोख्रों राहा लानाय बायदिनो आसाम पुलिसनि बिबान सामलायनायाव रायजोनि दाब दाब ओनसोलफोरनिफ्राय हमनो हाबोदों गोबां बिबांनि ड्राग्सजों लोगोसे फेग्रा मुवाफोरखौ। बेबायदिनो मैयाबो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा आयेन बेरेखा फेग्रा मुवा बेसादफोर हमनो हानाय हाबाफारियाव बाहागो लानानै नगावआव फेग्रा मुवा बेसादफोरखौ सावनानै सेवहांगार खालामनायखौ नुनो मोन्दों। दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोसै। गोजोन्थों।